लानानै थांबाय दा हेलौ रायजोफोर दिनै आरोबाव दंफैबावो आङो रनिकाटा जायनि मेगनखौ अपारेशन खालामनो गोनांथि दं नैबेखौ जमा खालामनानैहाय दिनैहाय अपारेशननि थाखाय लानानै थांगोन दा बडलेण्ड बासबो फैखाबाय खामानिया जागोन जाहैबाय मानव गेदेर डक्टर सांग्रां ब्रह्म सार बिथांनि अननायाव नैबे खामानिया दिनै साक्सेस जानो थांगासिनो दङ लोगोसे आंबो थांफागोन नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन दा सिङावहाय मिटिं जागासिनो दं आरो दा बे मिटिं जोबनायनि उनाव गासैखौबो बडलेण्ड बासाव थिखोनानै लानानै थांसिगोन खयजन दङ दा भिडिअनि जोबनायाव नोंथांमोननो खोन्थानाय जागोन एसे एनै जुदि एसे एनै खस्थ' जायोबा गाज्रि जाबाय दे खालामलायनानै जेखुनु खालामना लानानै फैनांगोन दे एसे एनै एडजास्टमेन्ट खालामलायनांगोन दे बडलेण्ड बासाव लाना थांसिगोन दा उदालगुरि मेगन अपारेशननि थाखाय बासा बेनो गोदान एसि गोनांलायखा Jadi apa suka kira bu? Sini na. Ini sini. Ada. Dokter Sangrang Brahma Sarni अननायाव दा बिथांमोनखौहाय गासैखौबो मेगन अपारेशननि थाखाय लानानै थांसिगोन बडलेण्ड बासजोंहाय उदालगुरि दिनैहाय लांनानैहाय हर थाहैनांसिगोन ओमफ्राय गाबोनसो अपारेशनखौ खालामगोन आरो फुङावसो गासैखौबो सोजोबबाय Pura borti जाजोबबाय थांनांगौ जाखो ना आलदा गारि लांनो जाखो मोजां थांदै लानानै थांबाय दा Ayoman mariman usubida menakai dah jeba Dewa menakai dah Mama usubida melak kentah dia Kebana mana engkala plastik lah kadang kentah dia Dah sesuai Udalguri Engkade kosto menlawai mansura ayo Ada murah sabai Kaku pira jika kaku bahai pun dia apa maju tu orang tu leh? Pia di sini. Engkau. Siapa kostum apa ni? Munbai. Engkau nak usul. Munbai. Siapa kostum apa jadi? Kasih bidang. Hai macam nak dua pasal bidang. Makasih Syekh kostum Munbai. Kalau lama kena ni, kagum lasi berikan. Oh, dah. Lasi kan itu berikan. Aku butuh nang sih ni. Ori kause, mana? Dulu kan ya, kalian cinta boleh kadang. Kosong burung kayak ini ya. Ada. Esok kosong kelam lah itu deh.
Eko buka begini nih. Malah ini sih sibsunangkan. Iya, kostum selena kosikan. Yang keren, saya aja kak, siapa? माखासेया मोनजाजेनबायानो नै गावजों गाव राननानै जालायनांबाय उफाय गैया दालिया गोथाव जाथारदों लाथा लाथा संनायखाय आंथ' फैगोमा जाबाय ओंखाम उखैनानै गावजों गाव रानलायनानै जानांबाय नै ब्रह्म मन्दिर उदालगुरि टाउन नाम गोलैबाय थाहैबाय दिनै फुं जाबाय 18 थारिख दा बेयावनो गासिखौबो दोनफैजोबदोंमोन आरो दिनैहाय थांनाय हराव मेगन अपारेसनाथ' दिनैसो जागोन जाहैबाय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै ओमफ्राय अपारेसननि भिडिअ'आ आलदा जासिगोन